हेलो खुलुमबाय बयखौबो दिनै आं मोनसे फिसा ब्लग लाबोदों बिराद गोबावनि उनाव जों थांगासिनो धेकियाजुलियाव मोनसे जायगायाव आं नोंथांमोननो देखायगासिनो जों मा जायगायाव थांगासिनो जों पुरा एकदम फेमिलि दङ हासबेन्ड दङ मा दङ बाजै दङ आदा दङ आदानि फिसाजो दङ आंनि फिसाला दङ ओमफ्राय बाबाल' गैया आरो बाबाया न'आव थाबोदों जायगायानो जाबाय बैयो बे मोनसे शिब मन्दिर गोदानै बानायदों धेकियाजुलिनि पानबारियाव आरो गोदानै अपेनिं जादों दाख्लि फेब्रुवारियावसो जादों हिन्दु बैदिक क्षेत्र लिरनाय दं बेलाय ओरैबायदि मोजां जि मोजां बानायदों आइयै माने साउथ इन्डियान मन्दिर बायदि नुयो आरो साउथ इन्डियाफ्राव जेरैबायदि माने मन्दिरफ्रा थायो बेबायदि आरो जि मोजां जायगायै पार्क बायदिथार ओरै जिं जिं जि मोजांखा आरो बोथोरजों माजों जि मोजां मोनदों आं जायगाखौ ओरैबायदि साफा फ्रेश बार खोल खोल एकदम ओइयाव लिरनाय दं हर हर महादेव एलाय हर हर महादेव जि मोजांथार जि मोजां मोनदों आं फैनानै नोंथांमोनाबो मालाबा सम मोनबा फैदो फिसाला ओमफ्राय आदानि फिसाजोआ नायलाय ओरैबायदि दुस्थ' आयु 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 बे आदानि फिसाजोखौथ' हमथानोनो हाया मानसिया फिसासानो 2 बोसोरल' जादों दासो ओमफ्राय जि डेन्जारखा ओइलाय मन्दिरा एसे कमप्लिट जानो दंबावो आरो फिनिशिं माने जानो दंबावो ओमफ्राय नै सासेया खारलु खारला सुरु एकदम जि मोजां मोनदों बिसोरबो पार्क बायदि मोनदों दैयावल' गाहैनो नागिरो बेबो ओमफ्राय बेयाव जोङो माने मन्दिराव हाबनो नागिरनायावनो सानैसो बिनानाव धेकियाजुलिनिमोन खोमा आंबो सोंनो बावबाय फट' खेबजानो होननायखाय फट' खेबजाबाय ओमफ्राय बिसोर बिदिनो साफा फैनानै फट' खेबदों बिसोरबो मन्दिर बेरायनो फैदों गोदान मन्दिर नाथाय आं नामफोरखौबो सोंनो बावबाय बोथोराबो बारा एथ'ग्राब माबा नङामोन नै अख्राङा जि गोसोम जाबोखाबायमोन माने हाखु दाखुआवनो ओमफ्राय जों फुजा खालामनो मानो बिदिनो माने बाथिफोरखौ मोनो बाहेराव दखानफ्रावनो मोनो नाथाय जों न'निफ्रायनो लांफाखादोंमोन आरो नाथाय मोनसे खोथाया मा जों जे समाव थांदों बे समाव मन्दिरनि दरजाखौ खेवाखैमोन आरो एसे दसे माने 5टा ना 6टा होनदोंमोन बे टाइमावसो खेवगोन होनदोंमोन ओमफ्राय जोंबो नेनो हायासै बोथोराबो बिराद गाज्रि ओइदिनखालि बिराद बार अखा बेयाव माने दसे थानायनि उनावनो बार अखा पुरा एकदम बारदों थानोनो हायासै जों माने सिजोबदों आरो मानसिफ्रानो सिजोबदों पुरा ओमफ्राय थांनांबाय दरजा खेवजासिम जों थानो हायासै नाथाय बेयाव थांफिनगोन आङो हाबनो मोनासैना सिङाव मन्दिर सिङाव ओंखायनो आं एसे आफस'स आरो ओमफ्राय बाथिखौ बाहेरायावसो सावखानांगौ ओमफ्राय बाहेरायाव सावनो मोनबोबाय आरो बेखौनो एसे मोजां मोनबाय गोसोखौ बाखि जि मोजां नोंथांमोनाबो मालाबा एकदम टाइम मोनबाथाय थांथार बे मन्दिराव बिराद मोजां ओरैबायदि मोजांखा माने आं मा होननो खुगायाव रावानो गैला